बाजिद'थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गलाघाटआव जानाय दिनैनि बे थान्दै जख'न्थाइ जथुम्मायाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। बेनिख्रुइ गोजोननाय मोनसिनदों गलाघाट जिल्लायावहाय जोंनि बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों माहारि बाद दानायावहाय मैखोमै बाहागो लाफानो हानायनि थाखाय आरो बेखौ नुनानै आंनि गोसोनिफ्राय खोब एक्साइटेडलि आं बेखौ सापर्ट खालामदों। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।